दिनै नैबे सालबारि जिल्लानि 17थि बोसोरसालिया नैबे गेट टुगेदार बेयाव मोनफैनो हानानै आं गोजोननाय मोनदों। बे हाबाफारियावनो आंखौ फुंनि समाव रुंसारि तरेन बर' सारनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि बेयाव आलासि महरै लिंहरदोंमोन। बे हाबाफारिखौ मावफुंबाय। आं थारैनो गोग्गानाय मोनदों बिथां सारनि सावगारियाव बिबार बावजेननाय हाबाफारिखौ मावफुंनो मोननानै। दिनै सालबारि जिल्लानि नैबे गेट टुगेदार बे हाबाफारियाव जोंनो लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बिसानि दान्दिसेनो नुनो एगजिकिउटिभ सिटिं दङ। बेवहाय जोङो जोंनि बे बोसोरनि एवार्ड सेरेमनि एबा स्निथि बे एवार्ड सेरेमनिखौ जों लानो हायाखै। दा बेनि सोमोन्दैबो जोङो बेयाव सावरायगोन। लोगोसेनो जोंहा नैबे 2022 मायथाइनि एप्रिल दानावनो सेन्ट्रेल बिसानि जि टार्म बे जोबनानै थांबाय। दा बेखौबो जों बेवहाय सावरायनाय जागोन। बेखौ माब्ला टार्म मिटिंखौ जों माब्ला खुङो माब्ला खालामो। दा बेनि गुबै जाहोनानो नैबे दिनैनि जुथुमनायनि थांखिया। जोङो गोबां जिल्लाफ्रावनो मिनि सिनेमा हल लुफुंनायखौ नुनो मोनदों, नाथाय बेफोरो खामानि होआखै। मा फोरमायगोन? लुफुंनायनि मुलाम्फा जादोंना जायाखै? जानो हागौ बेवहाय टेकनिकेल एसे उसुबिदा जानानै थांदों। रावबो सानाखैमोन बेफोरबायदि जागोन होननानै। जानो हागौ जोंनि सावथुन मुलुगनि थाखाय बियो मोनसे लाइनजों जाफुंदोंबो, नाथाय बबेबा मोनसे लाइनजों एसे आखुवा थालांदों। जों आसा खालामगोन फैगौ समफोराव जों दिनै बुजि मोनबाय जेनेबा गंसे हल जानांगौबा माबायदि जानांगौ। दा बेखायनो फैगौ समाव माबा मोनसे जुदि हल फैयोब्ला, बा जोंथ' बिनानै दोनखादो गभर्नमेन्टनियाव, जुदि फैयोब्ला बेखौ मोजाङै रायज्लायनानै बानायनाय जाथों, इन्जिनियारफोरजों मोजाङै सावरायनाय जाथों। नङाब्ला बेफोरबायदि जायोब्ला जानो हागौ जोंहा उसुबिदा गोबां नुजागोन। जिहेतु गुबुनफोरनि रखम बर' सावथुननिफ्रायबो प्रफेसनेल हिसाबै लानो हायो नामा फोरमायगोन? बेखौ जोङो लानो हायो नामाखौथ' जोङो डाइरेक्ट बुंनो हाला। बेवहाय अडियेन्स नायग्राफोरनि बाथ्रा थाबाय। दा जोंनि गेजेराव मोनसे समाव खमसे खम गोबां फिल्मा सोलियोमोन, नाथाय दिनैनि दिनाव मुगायासो सोलायखो ना स्टेन्डार्डसो जाखो ना बुजि मोनखो। दिनैनि दिनाव फिल्मफोरा एसे सोलिनायाव एसे उसुबिदा जादों। दा बेखायनो दिनैनि दिनाव नैबे हारिमुजों सिनेमा लाइनजों प्रफेसन हिसाबै जानो हाथारगोन जों बेखौ थोंजोङै बुंनो हाया। नाथाय जों मोनसे बाथ्राखौ नुदों, जायफोरा बयनिख्रुइबो साबसिन एक्सपार्टसिन बिथांमोना बोसोरसेयाव मोनसे मोननै फिल्म मोनोब्लाबो जानो हागोन बा जानो हानायखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो जोङो जायखिजाया खामानि मावनांगौब्ला बयनिख्रुइबो साबसिन एक्सपार्ट जानो हानांगोन। अब्लानो दिनै जोङो जानो हागोन बायदिखौ जों नुहरदों। दिनै जों नुबाय फुकन बर', इलिसा, बिग्राय गौतम बिथांमोना मथा मथि मोनफ्रोमबो मासावनो प्रग्राम थायो। दा बिखौ जुदि नायोब्ला जोङो बे लाइनजोंबो जानो हागोन बा हायो होननानै जों बुंनो हायो।